साले एक बार फोटो मारे एक बार करने साले एक बार खिड़की खुली एक्शन साननै सानथाम सिगांनि आरोखि ना लोगोफोर थेवबाबो नायलांदो देखायबाय आं नोंथांमोना जाहाथे मिथिनानै लायो बा नंगौना नङा आरो नायनानै लानो हानाय बायदि आरोखि गोजोन्थों लोगोफोर बे समाव नोंथांमोननो गोजोननायखौ साफ्रोमनोबो जासिहरनायजों लोगोसे दिनैहाय आं माबा मोनसे आपडेट लानानै फैदों लोगोफोर गोदान आपडेट मानो होननानै बुङोबा माने हरै मोनसे जायगायाव आरोखि सनानि गदा आरो सनानि बोरला मोनदों आरोखि दा नोंथांमोना नायनानै ला बे सनानि गदाया नंमारगौ ना नंमारा आरोखि दा आङो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय नायलांनानै बुजिदो नंगौना नङा आरो नंगौबा नंगौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोखि आंनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर मानो होननानै बुङोबा आं मिथिया नंमारगौ ना नंमारा दा सासे फंबाया देखायदों आरोखि ना सनानि गदा होननानै बुंदों नालाय बिनि थाखायनो आं दिनैसो नुदों बिनि थाखाय आं नुबाय नालाय नोंथांमोननो देखायहरनोसै आंल'थ' नायनानै जायाना नङा होमबा लोगोफोर दा बिनि थाखायनो नोंथांमोननोबो देखायहरबाय नोंथांमोना नायदो आरो कमेन्टनि गेजेरजों नंमारगौ ना नंमारा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरोखि दा आङो भिडिअखौ देखायलांसै नायलांबानो जाबाय दा जायगाया बबे जायगायाव नोंथांमोनानो नुलांखागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन बबे जायगायावहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं खोनानो मोन्दों माने मास भात आरोखि हरैहाय आंबो मोजाङै मिथिया नोंथांमोना नायनानै जुदि मिथिगौबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि दा आरो बोरलानो बिराद डेन्जार बुस्थु सनानि बक्स बिटिबारि बागानाव मानसिफोर नायनि आङो दा नोंसोर नायबाय था पुरा मानसिफोर बै नुदोंना गोमैनि गदा नुदोंना गदा बे बुस्थुआनो आरोना बे बुस्थुआनो बै नुहुरनाय आरोना बै नुहुरनाया नै बै नुहुरदोंना बेयो बुस्थुआ बै नुनाय आरोना फैलाय बे नुनाया नै बे नुदोंना बे आरोना लोगोफोर बै नुनाया नै बेयाव दं फुराथुन फुजाबो होदों माने इथिंजाय मानसिफ्रा नायदों आरजा दंजोबो आरोना बिथिंजाय नायदो फुरा नायग्राफ्रा दं आंबो माने बा दिहुनबोगोन माने सनाया नंमारगौना नङा टेस्ट खालामनांसिगोन खोमा इथिंजाय मानसिफ्रा नायदो ओमफ्राय दा बे दिहुननायखौ आं एसे दिन्थिगोन र' सिङावनो दं आरो ना नाहरदो नै बै सिङावनो आरो खिन्थु गल्ड नंगौना नङा दा टेस्ट खालामबासो मिथिसिगोन माने नायबासो बै सिङाव नुहुरनायानो आरो त्रिसु गदा बिदि दंजोबो माने बै सिङाव दोनगो नायगासिनो बै सिङावनो दं आरो जायबा सनानि गदा माबा माबि ओमफ्राय मानसिफ्रा नायदो नै फुरा दंजोबो बिथिंजाय फुरा ओमफ्राय दा जुदि बाहेराव दिहुनबोयोब्ला आं मोजां बोनानै दिन्थिबावगोन खिन्थु दा नुबायानो सिङाव दं आरो ओमफ्राय दा अरिजिनाल नंगौना नङा चेक खालामबासो मिथिगोन नालाय दिहुनबोसिगोन आरो ना दा लोगोफोर ओमफ्राय दिहुनबोबाथाय आं दिन्थिबावनोसै दा माने सिंनिफ्राय लाबोनो नागिरदों आरो फुरा लाबोबाय आरो ना लोगोफोर बैयावनो माने बुस्थुआ नैबे आरो नै बैयो दिहुननानै माने चेक खालामनो लांसिगोन आरो फैलाय बे दिहुननायानो लांबाय माने ओरैजा लांबाय आरो ना फुरा ओरैजा मानसिफ्रा नायदो लांबाय माने बेनो आरो खिन्थु दा हजोंहाय माने चेक खालामहैगोन होमबासो माने मिथिसिगोन आरो सना नंगौना नङा टेस्ट खालामगोन आरो फुरा लांबाय नै खारदो साले एक बार फोटो मारे एक बार करने साले एक बार खिड़की खुली एक्शन साव गारि सिङाव आरोना सिंथिं माने ओरैजाय आरो ओरैजाय एक मिनिट फोटो मारे दो एक मिनिट गारि सिङाव सोबाय बे सिङाव सोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाबोथ' नुबाय नंगौना नङा
दिहुननानै नैबे गारियाव सोबाय आरो ना लोगोफोर पुलिसफोरबो फैखादों नालाय ओमफ्राय दा माने बिगुमानि न'आ बैनो ओमफ्राय जायबा मोनग्रा माने सिमाङाव नुदोंमोननो हिनजावा ओमफ्राय सिमाङाव नुनानै दैमायावनो दिन्थिदोंमोननो सिमाङाव नुनानै ओमफ्राय दैमायाव थांनानै मोनबोबाय आरो मोनबोनानै दा मन्दिराव दोनदोंमोन ओमफ्राय बिदिनो खबरफोर होबाय खोमा ओमफ्राय दा माने टेस्ट खालामनो लांसिगोन अरिजिनाल सना नंमारगौना नंमारा दा टेस्ट खालामनायनि उनावसो मिथिगोन आरो खिन्थु नायनानैथ' सना बायदि नुयो आरोना पुरा पियर सना बायदि नुयो ओमफ्राय दा हजोंहाय चेक खालामबासो माने मिथिसिगोन आरो सना नंमारगौना नंमारा दा बेखौनो माने गारिजों लांग्रोसिगोन नै चेक खालामफैसिगोन आरो नायग्राफ्रा नायदो पुरानो पुरा गोदोङो नै